बैहाय मधेस्वर टेम्पला दङ शिव टेम्पला दुगैनानै बेहाय खुलुमहैनो हायो आरोना सानदुंजों बारा मोदाननाय नुदों बारा मोजां नुवाखै ओरैबायदि गोबाब संख्रिया जागोन दै नालाय हा गैला हाबबाय जालायो माथो स्रांखौ नुवाखै नुवाखै बोरैथो मा जाखो जायाखै नामाथाय दे लागाव ôi aste ôi mami ôi ôi mami udah thang berapa mundur thang woi mami ôi hinjau pergi bay jula kita nengah isi juju bay lagai oi wah mami wah mau belum kelas yang apa sih bejana kelas orang nih ya ah laga woi mami